खुलुमबाय रायजोफोरा फैलायबाय गोदान मोनसे स्ट'रि लानानै नोंथांमोननि गेजेराव सानसेखालि बिराद गेदेर खासे बिजनेसमेन मोनसे गामियाव थांबायदोंमोन जेराव बियो मोनसे बिजनेस स्टार्ट खालामनो थाखाय माने हा एसे लादोंमोन बियो आरो बिदि थांबाय थानायाव लामायाव मोनसे माने दैमा दंमोन एसे गेदेर ओमफ्राय दैमाखै माने दलं दं नाथाय बे जे लामाखै थांदोंमोन बे लामाखै थांबा बे दलंखै थांनो गोनांबा आरो 8 घन्टानि समय माने नांगौ जादों जानायाव बे सानबाय मा दा बिनाव मोननै लामा दं मोनसे बियो नौकाजों 10 मिनिटावनो बे दैमाखौ बारनानै बि थांनो गोनां जायगाखौ मोनहैगोन आरो मोनसे दं बै दलंखैजा जेराव बियो सानसे आरो गारि सालायना थांबावनांगोन बेनिखायनो दसे सिन्था खालामनानै बियो सानबाय मा जे आं नावजोंनो थांनोसै बिदि होननानै नौका सालायग्रा बेयाव गोबांथार दंमोन बेयावनो खासे बियो लेंहरनानै बियो गंसे नौकायाव जबाय आरो बे नौकायाव सानैल' मानसि फारसेखै जदो जाय नौका सालायग्राया आरो फारसेखै बे बिजनेसमेना बिदिनो नौका सालायबाय थानायावनो बे बिजनेसमेना बिनाव सोंबाय जे नों सिनायना मोनदोंना मोनाखै आं सोर नोंनि नौकायाव सोर जना दं बे मानसिया गोरिबथारमोन नौका सालायनानै जेरै थेरै माने जिबनखौ सालायलांगासिनो दंमोन बे होनबाय साहाब आंथ' मिथिया नोंथाङा सोर सिनायनाबो मोनाखै मा होनदो नों आंखौ सिनायाखै आंनि फट'आ पेपाराव निउस पेपाराव सानफ्रोमबो फैबाय थायो नों आंखौनो सिनायाखै निउस पेपार फरायोना फराया नोङो बे मानसिया लासैनो होनबाय साहाब जोंलाय लेखा फरा रोङै मानसि मायाव निउस पेपार फरायनो मा खोन्था होनदों नोङो लेखा फराबो एसेबो फरायासै जिबनाव एखखौनो मिथिया होमबा नों मिथिगोना आं दिनै मानो बेयाव फैदो बै गरिब मानसिया होनबाय मिथिया साहाब नोंथाङाबा मानो दिनै फैदो जोंनि बे गोरिबनि जायगायाव बे मानसिया होनबाय बिजनेसमेना जे आं नोंसोरनि गामि खाथियाव हा लादो 1 एकर आरो बे जायगायाव मोनसे गेदेर माने इन्डास्ट्रि खुलिगोन जेराव माने दै बथल बानायगोन आरो बे दै बथलखौ आङो सहराव लांनानै गोबां दामाव माने फानगोन आङो नोंसोरथ' गरिब मानसि दै बथलफोरखौ माब्लाबा लोंफेरदोंना लोंफेराखै मिथिया आरो नोंसोरो बेफोरनि मुल्यखौ मा मिथिनो बिदि होनना माने गोबां बेखौ माने नेग्लेक्ट खालामबाय बे गरिब मानसिखौ बिदि रायलायबाय थानायावनो लामा ससेयाव लामा माने मा दैमा गेजेर मोनहैबाय मोनहैनायाव एसे बार अखा हाबाय बार अखा हानायाव दा नावआवबो दै हाबजोबना नावा एकदम गबं जाबाय बे टाइमाव बे नौका सालायग्राया बै मानसिखौ सोंबाय बिजनेसमेनखौ साहाब नोंथाङा सानस्रिनो रोंगोन ना रोङा बे मानसिया होनबाय गिस्रोम होनबाय बियो आंथ' सानस्रिनो रोङा एबार बे नौका सालायग्राया बियो मिनिनानै होनबाय मा साहाब नोङो सानस्रिनोबो रोङा दा माबोरै बासायगोन नोंखौ बे बिजनेसमेना एकदम आखाइ खबजबनानै बिखौ होनबाय जे नों आंखौ जेरैखि जाया बासाय आं नोंनो जि नांगौ बेखौनो होगोन बे नौका सालायग्राया मिनिनानै होनबाय साहाब नोंथाङा जेबो सिन्था खालामनाङा जों गोरिब मानसि नाथाय जों मोनसे बाथ्राखौ मोजाङै मिथिगौ लेखा फरा रोङाबाबो बा गोबां बाहेरनि बाथ्रा खोथाफोरखौ मिथियाबाबो नोंथांखौ बा मानसिफोरखौ माबोरै बासायनांगौ गब'नाय मानसिखौ माबोरै बासायनांगौ बेखौ आङो मोजाङै मिथिगौ नोंथाङा जेबो टेनसन लानाङा नोंथाङा आंखौ हमथा आं नोंथांखौ गब'नो होआ आं नोंथांखौ फारालागि लाना थाङो
खोनानाय मोननाय बायदि नोंथांमोना फिसा स्ट'रि नाथाय बे स्ट'रिनिफ्राय जों बेखौनो मिथियो जे जेब्लाबो रावखौबो नेग्लेक्ट खालामनाङा कुनु बुस्थुआनो जाथो बा मानसिफोरानो जाथो सोरखौबा गरिब सोरखौबा मूर्ख बा सोरबा एख' रोङै सब मानसियानो सानसे नङा सानसे मायावबा खामानियाव नांनोबो हानाय बिनिखायनो जिबनाव बे बाथ्राखौ गोसोआव लाखिनाया मोजां जे रावखौबो नाङा होननानै इगनर खालामनाया मोजां नङा जायखिजाया भिडिअखौ मोजां नुदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लोगोसे आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम गोजोन्थों।